हेलो गाइसमोन आंनि गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो बरायनाय थाबाय बेलासिनि बयनिसिमबो गुड इभिनिं बेलासिनि गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांदो आरो इन्टारेस्टिं मोनोबा लाइक होनानै थांनो हागोन आरो ना लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरो ना दहाय फुङावबो खोमसियाव ओंखारलांनाय जानायखाय भिडिअ लायासै आङो बारा मोजांहाय नुवा नालाय लाइट होबाबो मेगनावहाय मोदानो नालाय बेखायनो ओमफ्राय दहाय फैनायावबो इन्ट्र' होआसै आङो मानोना गारियाव गाखोनायखाय एसे दुरबल मोनदोंमोन आरो ना दुरबल मोननायखाय दा फैनायावबो इन्ट्र' होनाय जायासै ओमफ्राय दा दुगैखांनायखाय फ्रेस मोनबाय आरो ना फ्रेस मोननाय दा आं दायो भिडिअनि माखासे इन्ट्र' होबाय आरो ना भिडिअनि फार्स्टनि इन्ट्र' होबाय भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांदो लोगोसे इन्टारेस्टिं मोनोबा लाइक होनानै ओंखारलांनो हागोन आरो ना लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरो ना थाबै दावगानो हानाय बायदि नोंसिनि अननायजोंनो आरो ना दिनै भिडिअखौ नायलांबानो मिथिगोन आरो ना मानि सायाव आं भिडिअ लाबोदों लोगोसे भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांदो आरो ना बुंखाबाय इन्टारेस्टिं मोनोबा ओंखारलांनो हागोन आरो ना ससेनिफ्रायनो लाइक होनानै भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांदो बिदिबा आं देखायलांनो आरो ना दिनै बिटिआरनि गोरोबथा सान चिरां आरो जोंखौ दिनै सानैखौ लाबाबो आंगौलै मामाया गोमाबायलै बुद्धिया दा जानायनि बार'था माखासे सोगासिनो दं माखासे गारिया गंसे थांबाय ada habafaरियाव बाहागो लानो हानाय दिनै मोनफ्रोमबोनो बिबार बावगिरि महरै हांख्रायनाय बायदि जाफैनाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुन बसुमतारी सार बिथां आरो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बिपिसिनि माननीय डेपुटी चिफ आरो माननीय मुंशी गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथां आरो हाबाफारियाव बाहागो लानो हानाय Long left, long left, long left, long left, long left, long left. Ada semua melalui persiapan kita, melalui persiapan manusia tahu. Apabila itu kita berbicara hadir hebat, kita harus komunikasi. Rencana sabar berbau, ada hal yang kita, apabila kita hadir hebat, ไลฟ์เชื่อผ้าอะไรเบาดึง rencana sabar berbau. Ada semua pembinaan komponen habafaria ada habafaria maupun kegiatan kegiatan jadi mengenalkan bahwa pendapat dengan sawah pergi dokter mereka tu daun di atas sini tu langsung menggunakan sawah dan sawah lain dan sawah lain dan semua ada betul-betul mengumpulkan di bawah ada bawah di sawah lain ada bahagian Sama mancing mulai. walaupun orang rumah kauntingnya mandan oleh bersama mandan semua di bawah kawalan ada habafaria bahagian lama dan mandan adalah orang Islam mandan adalah Franco Bosomotari bersama semua di bawah kawalan bicara mandan tahu yang mesti orang Bosomotari mandan tahu yang ini betul-betul saudari sama kita dari kawalan ada bicara ini mandan tahu yang PNC yang mandan politik advisor
Dr. dalam sekali saya akan berbicara tentang kaulailan ada Assam Football Association Secretary Dr. Sandran Bomo akan bersama di beberapa pada bahagian kaulailan. Saya sendiri mandaran banyak di dalam masalah saya akan bersama kaulailan. All of the family association mandaran saya sama di akan bersama di beberapa kaulailan ada ini alasi akan bersama di beberapa kaulailan. Bersama dalam juga dan kisah proses kaulailan dengan panggilan salam dan tapi saya tidak anggota kaulailan ini tidak ada dengan panggilan salam dan abi apa panggilan wanita dan panggilan abi panggilan yang itu dalam nama Adanya homo politik yang beberapa pandangan okolo homo pandangan homo politik beberapa orang politik ada yang tidak pandangan saya politik kalau saya ini pandangan apa apa ya dalam beberapa kaulailan pandangan saya tahu agaknya pandangan apa apa ya jebak hari mana habis untuk para mendidik apa-apa pada সকলো সময় শ্ৰদ্ধাঞ্জলি অৰ্পণ এই কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰিবলৈ শ্ৰদ্ধাঞ্জলি অৰ্পণ দিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ আৰু बे समाव आङो हाबाफारि बायदियै दिनै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो गोजोन हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनो सिगांदों दा बेनि थाखायनो दिनै फारौ निर्देशगिरि महरै एमएलए चन्द्र बसुमतारी बिथांमोना बेलुन बिरहोनो हाबाफारि बेखौ मावफुंगोन आरो बिथांमोनखौ गांसे जायगायाव खावलायबाय बिगियान मेडिया कामारान रन्जन बसुमतारी बिथां आरो मानसियाव एमएलए चन्द्र बसुमतारी बिथां बिथांखौ बे समाव आरो बे समाव प्राइभेट फसलनि एडभाइजार हांगारान जगेन नार्जान बांगान बिथांखौबो बे समाव सिनायथिनि थाखाय खावलायबाय आरो फारौ बिरहोनाय हाबाफारियाव बिथांखौबो बाहागो लानो खावलायबाय आरो बे निर्देशगिरि महरै जोङो खावलायनानै जों मोननो हादों क'क्राझार कलेजनि प्रिन्सिपाल बांगान डक्टर आगरवाला बसुमतारी बिथांखौ गावनि लेखाजों खावलायबाय आरो क'क्राझार कलेजनि मानसिफोरखौ प्रिन्सिपाल डक्टर मासारि मोसाहारि सार बिथांखौबो बे समाव गांसे आर'नाइ फरायसालिनि खावलायबाय बिथांमोनखौ खावलायबाय आरो बे समाव आरो बे समाव बेबायदिनो हाबाफारियाव खावलायनाय लुबैबाय दिल्ली बड' एस'सियेसन आफादनि मानिजाथाव मेनान ब्रह्म मानबि बिथांखौबो बे समाव फारौ बिरहोनाय हाबाफारियाव खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइ फरायनो थाखाय खावलायबाय बे समाव बिरहोगिरि मानगोनां रन्जित बसुमतारी जयन्त बसुमतारी डक्टर आगरवाला बसुमतारी डक्टर बिमलेन्द्र मोसाहारि आरो जोंनि सारियाव मोसानाय गासै बिथांमोनखौ बे समाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो खावलायबाय जय बिटिआर
बे समाव दायो बिलुन हरायखांबा दिहुननांगौनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारखौ जों खावलायदों लोगोसेनो गासै जेंना जेंसि Be